लड़का लोगों को छात्रों जो लोग NSUI का लड़का लोग था उसको लेके गया, ले जाने का बजाय हम धुन की मिला की प्रमोट उन लोगों के लिए न खरीदेगा, तो ये गर्जन के लिए अच्छा बात है। गर्जन थोड़ी ना राजा है, ये बिजनेस टाइप नहीं है, माने टोल गेट बनाना होगन जाइते, आंनि सेंग्राफोरनो टोल गेट बनाना होगन जाइते। आं तो चिंता खालामबाय, ये तो प्रमोट भाई है, जो भी बोलता है वो, जो मुंह में आता है उसको बोल ही देता है। आंजों लोगोसे दङ क'क्राझार जिल्लानि डिस्ट्रिक्ट कमिटिनि भाइस प्रेसिडेन्ट झासा प्रेमचन्द्र नंगौ नोंथांमोना जायखौ सोंदों बे नंगौ, बे 10 जन 12 जनसो एखे बिराद सलादें सेंग्राफ्रा प्रमोटनाव दाखालि हाबहैदों। ओमफ्राय सेंग्राफ्राथ' बिराद मोजां एक्टिभ मावग्रा गोजामोन। एक्टिभ मतलब बिथांमोना स्टुडेन्ट छात्रसोमोन, NSUI निमोन, नेशनेल स्टुडेन्ट इउनियन अफ इन्डियानि गोजा। बिसोरो पलिटिक्सजों डाइरेक्ट जरित्र गैयामोन, खिन्थु स्टुडेन्टनि खामानिफोरखौ बिथांमोना बिराद मोजां मावबाय थादोंमोन। ओमफ्राय आं सानबाय, आरे बे छात्रफोरखौ प्रमोट बिथाङा मानो लांखो, स्टुडेन्टफोरखौ पलिटिशियान खालामहैनोसै नामा? ओमफ्राय बिदिनो जों नायबिजिरबाय, आङो डिस्ट्रिक्टनि NSUI नि फुरानाफोरनाव सोंहरबाय, NSUI नि प्रेसिडेन्टआव थांफाबावदों। माबा मोनसे गिदिरथार खारन थानो हागौ, बिसोरथ' बेबायदि नङामोन, UPPआव थांग्रा मानसिया नंखाया, BPआव थांग्रा मानसिया नङा। ओमफ्राय दाना तदन्त खालामै मिथिनो मोनबाय मा, प्रमोटआ बिथांमोननो साख्रि होगोन जाहैदों। साख्रि, अब्लाथ' आं मोजां, अरे ये तो अच्छा बात है, प्रमोट मेरा लड़का लोगों को छात्रों जो लोग NSUI का लड़का लोग था उसको लेके गया, ले जाने का बजाय हम धुन की मिला की प्रमोट उन लोगों के लिए न खरीदेगा, तो ये गर्जन के लिए अच्छा बात है। गर्जन थोड़ी ना राजा है, मैं राजा बनाने वाला आदमी हूँ। आई एम ए किंग मेकर, आई एम नॉट ए किंग माई सेल्फ। आं गावनो राजा नङाथ'। जेब्ला आंनि सेंग्राफोरखौ प्रमोटआ लांनानै साख्रि होनो होनबाय, आं बिराद रंजादों। दा साख्रिया खिन्थु ओरैबायदि साख्रिसो, गभर्नमेन्टनि साख्रि नङा, बेयो प्राइभेट जबनो, बे बिजनेस टाइपनि आरो, माने टोल गेट बानायना होगोन जाहैदों। आंनि सेंग्राफोरनो टोल गेट बानायना होगोन जाहैदों। ओमफ्राय सोरनोबा मोननै ग्रुप थांदों बिसोरो, मोनसे ग्रुपनो पेट्रल पाम्प खुलिना होगोन जाहैदों। अब्ला आं तो चिंता खालामबाय, ये तो प्रमोट भाई है, जो भी बोलता है वो, जो मुंह में आता है उसको बोल ही देता है। और हमारा लड़का लोगों को क्या बोला, ये टोल गेट बना के देगा, पेट्रोल पंप बना के देगा, इसलिए लेके गया ये NSUI का पूरा प्रेसिडेंट का दल को लेके गया, डिस्ट्रिक्ट बॉडी को। दाना आं बेखौनो सानबाय, आंथ' मोजां मोनदोंमोन, आरो ओरैनोब्लाबो प्रमोटआबो हाग्रामायाबो आंनि सेंग्राफोरखौ मोजां मोनोलै। UPPआव दङ इयुथनि भाइस प्रेसिडेन्टसिम, गर्जनि पलिटिकेल स्कुलाव हाबनाय, सोलोंनाय, देरनाय, रोंनाय, रानाय। दा आरो हाग्रामानि खोथाखौथ' बुङोबा, कंग्रेसनि स्कुलाव देरनाय, लावनाय, रोंनायफ्रा CWC नि मेम्बारसिम जाहैबाय, बिराद मोजां मोजां पद मोनदों। दा आं बेखायनो सानदों, बे मोननै पार्टिया UPP आरो BP बा गर्जनि कंग्रेस केदारफोरखौ मोजां मोनगोनलै, माखौबा नुदों आं ओंखायनो सानदों, सेंग्राफोर इउ आर वेलकाम, कंग्रेसआव हाब, बोसोरनि खामानि माव, आं नोंथांमोनखौ फोरोंगोन, प्रमोटआबो नोंथांमोनखौ मोजां मोननानै साख्रि होनो लांगोन, हाग्रामायाबो नोंथांमोनखौ मोजां मोननानै गिदिर गिदिर माबा सुबिदा होगोन थाखा फैसानि। बावहाय गर्जना गोजोननायसो दं। आइ एम नट एट अल रिग्रेट, आं दुखु मोनाखै, आं बानायगोन, प्रमोट लां आरो साख्रि है। नाथाय बेनि माने फारसेथिं साननो गोनां बाथ्राया जाहैबाय, बे पेट्रोल पंप खुल के देगा बोला है, लेकिन पेट्रोल पंप पेट्रोल डालने के लिए लेके नहीं गया, तो ये विवाद होता है झाजी। पेट्रोल सोनोसो लांनाय नङाथ' बियो, टोल गेट खुलिना होगोन होननाया, बे टोल गेटआवहाय गारि लाखिलाबायग्रा जानाय नङाथ'। आं बेखौबो गिदों आरो। दा जिखियानो जाया मानो, रायजोफोरनिसिम आं बेखौनो क्लियारिफाइ खालामनो नागिरदों, बे गथ'फ्रा एक्सुवेलि छात्रसोमोन, छात्रखौनो प्रमोटआ दा लांनानै गावनि पलिटिक्सआव कनभार्ट खालामहैबाय। मोनसे जिनिसखौ आं बेखौ स्टाडि खालामदोंलै, प्रमोटआ बेथ' साख्रि बाख्रि होनो हाखाया, आरो बेबायदि गथ'फोरखौ नांगौबाथ' एबसुआवनो बायजाबथों, ना साख्रि दं, ना बाख्रि दं, रोंगौथि गोनां मेला, आरो बेफोरनोनो खुलिना होनो हायो बे टोल गेटखौहाय। आरो बेफोरनोनो बिथांमोननो खुलिनाय एबसुनि वार्कार, फुराना वार्कारफोर गोन्दो दङ, जायफ्रा गावसिनावनो दङ, आरो बिसोरनोथ' बे पेट्रल पाम्पखौ खुलिना होनो हायो। दा बेखायनो बे पियरलि मोनसे रोखोमनि खैसार, बिथाङा साख्रि होनो होननानै, अमुक होनो होननानै जोंनि लाइमोन गथ'फोरखौ थगायनाया बे हामा आरो। प्रमोटआ बे रलखौ लानो नाङा।